खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी खौसेथि बर' सुबुं आफादा फैगौ 7 आगस्टआव BKWS नि जेंनाखौ थाबैनो आसाम सरकारा मावफुंजोबनो हानांगौनि थाखाय सुबुं गौमा होसिखावनाय हाबाफारि लागोन। बे हाबाफारिनि सोमोन्दै दिनै धेमाजि जिल्लानि खौसेथिनि बर' सुबुं आफादनि बेन्दोंआव थानाय बर' रायजो राजाफोरजों मोगा-मोगि सावरायनाय हाबाफारि लानाया सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि BKWS नि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनाय बियाब दानाय आरो सेथि खोलोब गामि फोसावनायाव थालांनाय गामिफोरखौ थाबैनो फोसावनाय BKWS आव स्पेशल डेभेलपमेन्ट पैकेज मोननाय कार्बि आंलं जिल्लायाव रायजो जाबोनाय बर' सुबुंफोरनि गोबाव सम मोगा-मोगि जाबोनाय जेंनाफोरखौ सुस्रांनाय बिटिआरनि बायजोआव आसाम टेट उथ्रिना थानाय बर' बिजाथिफोरनो स्पेशल रिक्रुटमेन्ट होनांगौनि थाखाय बेफोर गोख्रों दाबिफोरखौ लानानै फैगौ 7 आगस्टआव खौसेथि बर' सुबुं आफादा सुबुं गौमा होसिखावनाय हाबाफारि लागोन। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बर' कसारी अन्थाइ गावहायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मेहेनेश्वर बसुमतारी आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी। हाबाफारियावनो बाहागो लानानै फैगौ 7 आगस्टआव खुंनो गोनां सुबुं गौमा होसिखावनाय हाबाफारिनि सोमोन्दै गुवारै बुंथिनानै होयो आरो हाबाफारियाव रायजो राजाफोरखौ मैखोमै बाहागो लानो खावलायो। लोगोसे हाबाफारियाव बाहागो लाबावो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि नेहाथारि मुस्रिमा प्रानजिथा बर', MSC नि बारग' सोद्रोमा मलेन्द्र नार्जारी, खौसेथि बर' सुबुं आफादनि हारिमु नेहाथारि मुस्रिमा इला ब्रह्म आरो गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोराबो बाहागो लायो। जोङो माखासे दाबि दावहाफोरखौ लानानै फैगौ 7 आगस्ट 2025 मायथाइयाव मोनसे सुबुं होसिखावनाय हाबाफारि लानो नागिरदों। बेनिखायनो जों खौसेथि बर' सुबुं आफाद आरो जिल्लानि सिङाव थानाय गुबुन आफादफोरखौ लाफानानै जनाय धेमाजि ओनसोलनि दाब गामिफ्राव दखराफ्राव हाबनानै बे प्रग्रामनि थाखाय जों रायजो राजाफोरखौ हांख्रायदों। दाब जायगायाव जों मिटिं खालामदों। मैयानिफ्राय जों खालामदों। मैया गेजेर जनायनि बगुरिगुरि आरो बादुला सेन्टाराव खालामदों। दिनै सेमेनसापुरि ओनसोलनि महनपुर थुलुंसि क्लाबाव खालामदों आरो दा बे समफुं ओनसोलनि UN एकाडेमियाव खालामफैदों। जाहोना जाहैबाय जों सानबाय थादों बिटिआर सुक्ति जानाया थामथि बर' गोजोन गोरोबथा जानाया दिनै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनायनि उनाव दिनै 5 बोसोराव आगान होबाय। बे 5 बोसोराव आगान होब्लाबो जोंनि रांखान्थि समाजखान्थि जोंनि राव हारिमु रैखाथि आरो जोंनि सिनायथिखौ रैखाथि होनो थाखाय जोंनो होनाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि मावनां हाबा सरकारा दिनैसिम मावजोबना होआखै। बिनि गामि सोसननाया जायाखै। सेथि खोलोबाव सोदोंमोन 958 गं गामि। दा नैथि खोलोबाव दं 161 गं आरो बिनि बादैबो थाबावबाय मरिगाव जिल्ला टिवा अट'नमास काउन्सिलनि सिङाव गोबां गामि थालांबावबाय। गवालपारा आरो साउथ कामरुप राभा हासङाव थानाय 312 गं गामिखौ दिनैसिम गंसेबो गामि जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोआखै आरो सनितपुर बिश्वनाथ जिल्लायाव माखासे बिटिआर हाबाय माखासे हाबाखै। बेनि जेंनाफोरखौ सुस्रांजोबना होआखै। बेनिखायनो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङाव बिटिआरनि बायजोआव थानाय गंफ्रोम गामिफोरखौ सोसनजोबनानै बिनि बियाबफोरखौ दाफुंनाय आरो बियाबफोरखौ दाफुंनानै बिसायख'थि खुंनानै होनायनि दाबियाव आरो कार्बि आंलं आरो डिमा हासावआव थानाय बर'फ्रा मोननै सुक्तियाव जायगा मोनदोंमोन। बे हाजोआरि ट्राइबेल मर्यादा मोननांगौ होननानै दिनै बिथांमोना दिनैसिम बे सुक्तिया जाफुङाखै। बेनि दाबियाव आरो लोगोसे बिटिआरनि बायजोआव जोंनि बर' फरायसालिफ्राव गोबां जेंना दङ। दाख्लै थांनाय 16 जुनाव जों सिला फोथाराव आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां हिमन्त बिश्व शर्माजों रायलायदोंमोन जे गोबां फोरोंगिरिफ्रा बिटिआरआव ट्रेन्सफार लाना थांफिनदों। गतिके बिटिआरनि बायजोआव गोबां टेट पास जानानै दङ। दा बिथांमोनखौ स्पेसियेलि रिक्रुटमेन्ट होनानै बर' मिडियामनि जिবিলাক फोरोंगिरिनि जेंना बेखौ फोजोबस्रांना होनांगौ होननायाव बिथाङा थाबैनो बेखौ स्पेसियेल मोनसे रिक्रुटमेन्ट खालामनानै फोजोबना होगोन बुंदोंमोन। दिनै बेखौबो मावफुंजोबनो होआखै। बिनि बादैबो जिहेथु जों आन्दोलनखौ जयै खालामदोंमोन जिहेतु बिटिआरनि बायजोआवबो गोबां बर'फोर थाबाय। बिटिआरनि बायजोनि बर'फोरनि जौगाथायनि थाखाय जोंनोबो जाहाथे स्पेसियेल पेकेज होयो बिनि दाबियाव आरो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जिथु रां बावजा बिनि बाजेटखौ बारायना होनायनि दाबियाव जोङो फैगौ 7 आगस्टआव सानजारि नोगोर सिमेन्सापुरियाव मोनसे 2000 सो सुबुंखौ लानानै
जों मोनसे सुबुं हस्रिखावनाय हाबाफारि लानो नागिरदों आरो बेयाव जों जायगानि गासैबो माहारियारि आफादफोरखौ हांख्रायदों। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, आइजो अनसाय आफाद, XBLT, NDP, जोंनि धोरोमारि गौथुमफोर गासैबो दैदेनगिरिफोरजों रायलायदों। मिरुनि दैदेनगिरिफोरजोंबो जों रायलायदों। बे हाबाफारिया खालि धेमाजियावल' जाया, जोंनि जेंनाया जोबागौमानि जों गुबुन गुबुन जिल्लायाव बे हाबाफारिखौ लागोन। गलाघाटआव लागोन, गुवाहाटियाव लागोन। जोंनि बिटिआरनि बायजोआव थानाय गं 22 जिल्लायाव गुबुन गुबुन जिल्लाफ्राव जों बे हाबाफारिखौ जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा लाजोबगोन होननानै जों नोंथांमोननि दिनै बे मिडियानि गेजेरजों फोरमायबाय। बिथांनि जिथु बुंनाय आरो मावनाय एसे जों फारागथिखौ नुनो मोनदों। मानो होनोबा बिथांनि डिपार्टमेन्ट बियो ट्राइबेल एफेयार्सनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिला। दा बिथांनि नाजानायावनो गामिया माखासे सोसनजादों आरो माखासे आद्रा थाबोबाय। गतिके जोङो नैबे सोसननाय माखासे आद्रा आद्रिखौ जों लुबैयाखै। जों लुबैदों बर' हिसाबै जों खौसेयै नैबे काउन्सिलाव थाजोबनो मोननांगौ। राभा हासंआवनो जा बा मिसिं अट'नमास काउन्सिलावनो जा, मिसिं अट'नमास काउन्सिला जुदि डिनटिफाइ खालामनानै बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव बर' गामिफोरखौ थिसननो हायोबा राभा हासंनिफ्राय मानो हाया? गतिके बेखौबो सोरखारानो बेखौ बिबान लानांगौ। गतिके बिथाङा बुंदोंमोन सेप्तेम्बर दानाव इलेक्सन खुंनो, सेप्तेम्बर दानाव खिन्थु इलेक्सन खुंनायनि खुनु परिबेसखौनो बिथाङा खालामनो हायाखै। दिनैसिम गामिफ्रानो थिसनजाजोबाखै, बियाबफ्रा दाजायाखै। गामि थिसनजाजोबाबा, बियाबफ्रा दाजायाबा बोरैहाय बिसायख'थि खुंनो? गतिके बेफोरनि दिमान्डआवनो जों नैबे 7 अक्ट'निफ्राय सुबुं हस्रिखावनाय हाबाफारिखौ जों लादों। गनाय होनांगोन, जों मिथिगौ बर' हारिया जेब्लायबो खुनु आन्दलन खालामालासिनो जेबो जिरायखौनो ओरैनो मोनफेराखै। गतिके सुबुंनि हस्रिखावनाय बे आन्दलना ओरैबायदि जायगासिम थांगोन। गतिके आरो सम आरो थासारिखौ नायनानैसो जोंबो खालामदों। जिहेतु 22 इलेक्सन दं, गतिके जोंनि डिमान्डफ्रा जायाबा 22 नायगोन बेखौ।